गोजोन मोनाबिलिनि गासैनिसिमबो अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि लाइभ स्ट्रिमिंआव बरायहरबाय गासैखौबो। I hope you are well. दिनै पार्ट 2 खौ कमप्लिट खालामनांगोन, ओमफ्राय पार्ट 3 खौ गाबोन कमप्लिट खालामगोन। बे मोननै सोदोबाव किउ आरो आइ गारां रिंसारथिफोरा तो guys, one comment from audience. John Jing Partin, bro. So bro, welcome to my live streaming. Please like this live. I hope you are well. And what are you doing now? खाथि खाथि दंलायो। थेवबो बे मोननै सोदोबाव गारांनि रिंसार नङा। बे मोननैया गारांनि रिंसार नङा।
Jonjing Partin. You studying? Actually, now I'm writing. That means studying. Mana be mane ringsar खेबसेनो रिंसार होजायाखै अ आरो जिजों अ आ जिजों Abbi Jim big fan. Hi, hello, welcome to my live streaming. I A N G जोंसो रिंसार होजाबाय Rinku Bordole. Hi Ada, hi. Hello, how are you? I hope you are well. थामहिनबा बेफोर मोनसे रिंसार जथायावनो सि लेभेल रिंसार होजायाखै गाहायाव बर' रावनि मोननैसो गारांनि रिंसारनि बिदिन्थि होनाय जादों मेगना एखिजा थांब्लाव नि मबाइलखौ चार्ज दंना गैयालै
देवाची ring server itu ring server apa sudah
थामिनबा बेफोर जाबायलै दोनथ'नोसै